Hello friends, दिनै दुब्लियाव फैदो र' एसे सबाय फुग्लाबबायनो नै लोगोआव जोंनिया हाइलुरि आदै दोङो हाइलु डेन्जार हिटखा दसे जिरायदो र' गिलासानै आधा फुखांबाय आधा दंबावो सबाया बयद गरम मोनदो दानि अमा बेदरदो जाना फैनानै फुङावनो अमा बेदर जाबाय जानानै दा सान्दुं गोसायाव फुनायजों जोबोर गरम मोनदों आरो दसे जिरायथ'बाय ओमफ्राय पाग्ला पानिबो एसे लाबाय पाग्ला पानि एसे लानानै दा दसे 5 मिनिटसोनि उनाव आरो फुफिननोसै लोगोफोरालाय मा जाजोबखोब्रा आंनियालाय माथो भिडिअआवनो भिउसफोरानो फैथारला जाबाय मा जादों मा थादों मायबाफोर दुखु दङबा फोरमायहर लोगोफोर कमेन्ट्सआव फोरमायहरबानो जाबाय माबाफोर दुखु दङब्ला गावगाया थैयाबना दाना जमरा जानो नायनानै दासो थां मायबा होनदों आदैया मा होननाय बुंफिनलाय गावगाया थैनानै जमरा जानो नायनाफोरा दासो थांखांफिनदो मा जानोथ' खानाय सानाय गुबुलांजोब्बाय आरो सान्दुं गोसायाव एकदम तावलाया बिराद गरमसिन जायो ओंखायनो जिरायनांगौ जादों बाहायल'आवनो आरो सबाय बाहायल' फुनायावनो हा मोजां नुहुराखैना इयो दे दसे उनाव ओइ उथिनोसै फुनायखौ एसे खोन्थिलाबायनोसै नोंसोरो माबायदि फुयो सबाय फुनो रोङाबा नोंसोरो ए जाबाय हाइलु आदैनि खेथि जाबोर गोजा सबायानो फोनायसेबांबो मोननाय नङाखै माबा सबायखौ मोनगोन ना दुबुलि बारियाव अख्रांनाय दाव मा फुदों नै बिनो नै फुखांनाया एसे फुखांबाय ओमफ्राय ओरैहाय दंबावो एसे बेखौ फुनानै थांसै सान्दुं गोसाथार दसे जिरायबाय दा पाग्ला पानि लानायदो एसे सान्दुंखौ पात्ता मोननाय नङा बायदि मोनदों आं नै बेनो है दोनथ'बायलै ओरैनोसो बानायदोंमोन मोनसे बाथ्रा बावगारदो साबस्क्राइब खालाम बावगारना दे नोंसोरो साबस्क्राइब खालाम आरो भिडिअफोरा एसे बुरजा नायग्रा जा आं मा नोंसोरनियाव सिख्लाफोर नांगोन नामा नोंसोरनो भिडिअआव नैलाय बेबो सासे सिख्ला नङाबाबो सिख्लाफोर थाबासो नायो होननाय बायदि मोनदोंला नोंसोरखो भिडिअखौ लागोन दे साइजनि सिगांनि बायदि सिख्लाफोरखौनो लाबावगोन आरोबाव नायबानोल' जाबाय मोजाङै दे होमबालाय साबस्क्राइब खालामना ला सोरबा खालामाखैबा आरो लाइकआ थु कमेन्टआव हर आरो मा बुंनो गोसो मा दुखु दङ कमेन्टआव फोरमायहरना दोन दे दोनथ'बाय।